हेल' फ्रेन्ड्स, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों जोङो अनलाइनाव लुडु गेम गेलेनानै माबोरै आर्निं खालामनो हायो आङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर अनलाइनाव गेम गेलेनानै फैसा खामायनो सानदोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो, होनबानो नोंथाङाबो गोरलैयैनो लुडु गेम गेलेनानै फैसा खामायनो हागोन अनलाइनाव। दा जोङो बेखौ माबोरै डाउनलड खालामो, माहाय डाउनलड खालामो, आं नोंथांमोननि सिगाङाव स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिमल' वाच खालामलांबाय था। फैदो बिदिब्ला आं दा बारा गोबाव बुङालासिनो आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै दिन्थिदिनि। दा नोंथांमोना बे एप्सखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेबायदि नुनो मोनगोन। बेहायनो जाहैबाय फार्स्टआव मबाइल नाम्बार, बेनिफ्राय पासवार्ड। नोंथाङा नैबे साइन आपआव होनानै नोंथाङा बेयाव जिखुनु मोनसे नाम होनानै नोंथाङा मा नाम लानो सानदों बेखौ होनानै बेनिफ्राय इमेल आइडि होनानै मबाइल नाम्बार आरो नोंथाङा मोनसे गोरलैयैनो पासवार्ड मारिनानै लानांगोन। बेनि उनाव गाहायाव नोंथांमोना रिफायार क'डखौ होनानै लानांगोन। दा रिफायार क'डखौ माहाय मोनगोन आरो माबोरै, दा नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोनखादों रिफायार क'डखौ, आरो आङो बे आंनि रिफायार क'डखौ डिसक्रिपसन सिङावबो होनानै दोनदों। नोंथांमोना बेखौ इउज खालामनाय लोगो लोगो नोंथांनि बे गेमनि वालेटाव डाइरेक्ट 10 थाखा बनास मोनगोन। नोंथाङा बे 10 थाखाजोंनो नोंथाङा गोसोबायदि गेम गेलेनो हागोन। नोंथाङा जुदि बे 10 थाखाजोंनो देरहालाङोब्ला नोंथाङा आर्निं खालामलांबाय थानो हागोन। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों अनलाइनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथाङा 10 थाखानि गेलेयोबा 18 थाखा मोनगोन, आरो 25 थाखानि गेलेयोब्ला नोंथाङा 47 थाखा मोनगोन, आरो 50 थाखानि गेलेयोब्ला बेबायदिनो प्राइस हिसाब नोंथाङा गेलेलांनो हागोन। नोंथाङा 50नि गेलेयोबा 95 थाखा मोनगोन नै, आरो बेहाय ओरै फारसेथिं दङ कालार। नोंथाङा अबे कालारखौ लानानै गेलेनो, नोंथांनि गोसो बायदि नोंथाङा कालारखौ बासिनानै गेलेनानै आर्निं खालामनो हागोन। दा बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बे लुडु गेमखौथ' जोङो बयबो गेलेनो रोङा नङा, बयबो रोंखायो। दा नोंथांमोना बेयाव फ्रियावबो सोलोंनो हागोन। लोगोसे नोंथांनि लोगोखौ, सोरबा नोंथांनि लोगोआ लुडु गेलेग्रा दङब्ला नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड लाहोनानै नोंथाङा गावजों गाव बादि नांनोबो हागोन। रुम खालामनानै, प्राइभेट रुम कड खालामनानै नोंथाङा नोंथांनि लोगोजोंबो चेलेन्ज लानो हागोन सोर देरहालायो। दा आङो दा बेयाव गोबां आर्निं खालामबाय लोगोफोर, आरो आङो बिनिफ्राय गोबां उइद्र'बो खालामबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर बेहाय गेम गेलेनानै आर्निं खालामनो सानदोंब्ला नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड लानो हागोन। दा बे एप्सखौ माबोरै डाउनलड खालामनानै लागोन होनोब्ला आङो बिनि लिंकखौ आंनि बे डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नोंथांनि क्रोम ब्राउजाराव गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन। आरो आंनि रिफायार क'डखौ होनाय लोगो लोगो नोंथाङा 10 थाखा साइन आप बनास मोनगोन। नोंथाङा बे 10 थाखा साइन आप बनासजोंनो गेमखौ गेलेनानै नोंथाङा आर्निं खालामलांनो हागोन। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नै दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेयाव कम्पिउटार फ्रियावनो सोलोंनानै दिन्थिदों। दा आङो बेखौ गेलेजोबला, मानो होनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव आङो गेलेनानै देखायोब्ला भिडिअआ गोलाव जागोन। बेनिखायनो दा नोंथांमोनाबो सोरबाफोर लुडु गेम गेलेनानै अनलाइनाव फैसा खामायनो सानदोंब्ला नोंथाङा बे गेमखौ डाउनलड खालामनानै लादो। बिनि लिंकखौ आङो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो, आरो माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंनाव कमेन्टआव सोंहर, आं नोंथांमोनखौ हेल्प होनो नाजागोन। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक्स फर वाचिं। बाय बाय।